नुबायना आदाखौ बेसेबां खुसि आदाया हेमालि आदाया बिराद खुसि जाना दङ दासान्दि लोगोफोर जेम्स एक्टर फंबायनि हाबाखौ एबा गोथार जुलिखौ गोबां मानसिफोरानो जानो होननानै नेनानै दंमोन नाथाय जेम्स एक्टर फंबायनि हाबाया गोथार जुलिया दिनै जानानै थांबाय गाजा गोमजायै जानानै थांबाय बिनिखायनो गिबियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन आरो साबायखर जासिनाय थाबाय मानोना बिथांनि जर जुलि संसार जानाया अरायबो गोजोन जाथों तो खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों ओरैबायदि गाजा गोमजा हाबाया जादों खुंजादों गुबुन जिल्लानिफ्राय गोबां जायगानिफ्राय गोबां मानसिया हाबायाव बाहागो लादों हाबा जानो थांदों तो नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो ओरैबायदि मोनसे फिल खालामदों ओरैबायदि मोनसे गोसो जादों जेम्स एक्टर फंबाया इनभाइटेसन एबा खबर गैयाब्लाबो माने हाबाखौ जाहैगौमोन आं बेबायदि मोनसे फिलिंस मोनसे गोसोआव जादों लोगोसे मानोना एसे गोजान जाबाय जोंनिफ्राय डिस्टेन्सआ सफार एसे गोजान जाबाय बेनिखायनो हाबायाव बाहागो लाहैनो हायासै उननि समाव जेम्स एक्टर फंबायखौ सानसे लोगो हमथारगोन मिजिं थिबाय लोगोसे आदा हाबा जाना माबायदि मोनखो नोङो हो वाव असम औ बेखौ नुदों औ बेसेबांबा खुसि औ बेसेबांबा खुसि औ बेखौ बुंस' हाया औ आरो बेसेबांबा दुखु औ सिगोनलै आदाया थारसिगोन इयो मोसाखावथारसिगोन गाबगोनबो रंजागोनबो मोसागोनबो माथो सब जाजोबगोन हायावबो नुगोन दिनै सब जाजोबगोन गोग्लैजोबगोन इफोरो स्टेजआ बायलांजोबगोन मानसिफोरा दा गोबां हिंसा जादों नै बाजै होनाय सनाखौ नायनानै नुबाय बेसेबां हिंसा मानसिफोरा नाय जिबनाव सना गानफेराखैमोन फार्स्ट टाइम बाजै सना बाजैया होबाय आदानो बाजैया नुबाय नुदोंना फेसबुकाव दावराव जागासिनो मानसिफोरा शेयार खालामबाय थादों बिराद देन्जार दावराव जादों एकदमबारे हिंसा खालामदो बेनि एन्सारा दा मोनायाव जागोन बेनि एन्सारखौ दा मोनायाव मोनगोन नङा नङा मेगन सादो मानसिफोरा फंसेल' बाथ्रा बुंगोन आं नोंनि भिडिअनि गेजेरजों दे बुं हायोब्ला आं जायबायदि सिख्लाखौ हाबा खालामदों बेफोरबायदि सिख्लाखौ हाबा खालाम दम दंब्ला सोरबा दम दङब्ला आं जाबायदि सिख्लाखौ हाबा खालामदों बेफोरबायदि सिख्लाखौ हाबा खालाम फेसबुकाव जानला मानला लिरनानै जेबो लाब गैया दम दोङोब्ला नङा नङा आदाया दानि दमखौ खिन्थिबाय दा नोंसोरनि फालासै दम दोङोब्ला आं जायबायदि सिख्लाखौ हाबा खालामदों बेबायदि सिख्ला हाबा खालामनानै देखाय फेसबुकाव लिरनानै जेबो लाब गैया आरो आंनि हिनजावा बेसेबांबा गथ'फोरखौ जिबननि बागै दिनैसिमबो सोलोंथाइ होबाय दं आरो होबावगोन आरो होबायानो थागोन दा ओरैबायदि हिंसा जानानै दङ मेगन सादो बाजैनि फरायनाय गोरोंखौबो मानसिफोरा हिंसा आरो बाजैया दिनै माबा मोनसे खामानियाव काबिलेट जाबाय बेनि सायावबो हिंसा माने बाजैजोंनो गोबां हिंसा दंखायो मिथिबाय दा बैसोरो मा खालामगोन मा मागोन बोरै खोलैनो हागोन माने बाजैखौ बायदिसिना बुंनो नाजादो बुंबाय दा गाज्रि खालामदो बिनिखायनो माने बाजैनि इमेजखौ दम दोङोब्ला बाजै बायदि जा आरो सोरबा सेंग्रा गथ'फोरा दम दोङोब्ला आदा बायदि जा आं बायदि बाजै बायदिखौ हाबा खालामनानै देखाय मिथिबाय आंनि बुंनांगौआ आदानि बुंनांगौआ बेखिनियानोमोन आरो दा मोनायाव जागोन दा मोनायाव जों मोसाबावगोन धामाका बे स्टेजआ बायलांगोन गाइस जोंनिया दिनै फेसबुकाव आंखौ रागा फोजोंदों फेसबुकाव जाबायदि रागा फोजोंदों ना बे दा हरावसो जागोन धामाका दा जोंनिया सेंग्राफोरा रेडिखा फैनो फुरा रेडिखा माने दंखाजोबो खाथियावनो ग्रुप नांनानै दंखाजोबो दा मोनायाव मोनफैजोबगोन आरो जों होखावनोसै धामाका दा मोनायाव बम जागोन होबाय आदानिया माथो नुबायना आदाखौ बेसेबां खुसि आदाया हेमालि आदाया बिराद खुसि जाना दङ दासान्दि माथो नुबाय दा मोनायाव धामाका जानो थांगासिनो जोंनिया नेनानै था भिडिअखौ नुगोन आदानि चेनेलाव नुगोन नेनानै था गलाफोर
जाय जाय सेंग्राफोरखौ लेंहरबाय आं कल खालामनानै मोनफैदो मोनायाव नायथारनि फैदो दम दोङो पुरा रेडि जोङो रेडि सेबा खुसि अखायावनो होखाबाय नै दामोनो धामाका जागोन दै होनखानाय जाबाय आरो भिडिअआ आदानि चेनेलाव फैनो थांगासिनो माइरं दं माबा माइरं दं